Hello guys, ani gram moनसे भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। थ' माबोरै दं गासिमोन? थ' मोजाङै दं जानांगौ, आंबो मोजाङै दं। दा आं बिगुमैनाव दंफैयोमोन आरोना, दा न' फारसे थांसिगोन। थ' दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय थादो। थ' लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरोना। थ' एसे आर्टनि खामानि जादोंमोन आरोना। आं 6 तारिखआव थांदोंमोन न'आव, ओमफ्राय उनावहाय न'आव थांबा खिन्थागोन आङो। थ' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। गाबोनबो बिश्वकर्मा। थ' दिनै हगारनाय नङा आं बे भिडिअखौ, बिश्वकर्मा बायनानैसो हगारगोन आं बे भिडिअखौ। आजों लोगोसे नायलांबाय थादो। बिराद गोसा आरोना सान्दुंआ, 3ता जाबाय, 3ता राइट। थ' न'आव खयतासोआव सहैयो मिथिला आरो थांबाय थानि। थ' गारिया थाब खारोबा थाबैनो सहैगोन आरोना न' फारसे। थ' बिराद गोसा सान्दुंआ बेलासिबाबो गोलोमफ्रुजोबगोन, गस्ला सिजोब्बाय, गोसोमखायसो सिनायासै। गारि मोनफैलायबाय, गारियाव गाखोना थांसै। बे जायगानि नामखौ, दखाननि नामखौ सावला बुङो। सावला दखाना आंबो बारा मोजाङै मिथिया। थ' फिसा आरोना दखाना, ओरैनो बारा गिदिर नङा। थ' बेनिफ्राय थांनि टाउनसिम। टाउनाव खयतासोआव खारो गारिया, मानसि बिरबो गाखोआलै आंबो गरमाव थांग्रोगोनसो। थ' बे गारियाव आं हारसिं दं। आंजों लोगोसे फैबाय थादो। आं थांगासिनो टाउनसिम। दा सालबारि मोनबाय आं। दायो टाउना बारा गोजान गैला, बिनिफ्राय एसे ससे थांबानो मोनसिगोन आरो। गंसेबो गैया नै। दायो बास स्टेन्डआव गारि गंसेबो गैला आरो, बिश्वकर्मानि न'आव थांजोब्बायनो थाबनो। गैया, गारिया गंसे फैगासिनो। गंसे फैगासिनो दं होनदोंमोन, मासे मोनखोथाय मिथिया। बिश्वकर्मानि मालाय माबा हैजोब्बाय, बिराज लाहैजोब्बाय, दहायनो थांजोबदोंनो। फन हराबाथ' मोनखालामा रावखौबो, आं फन हरनायखायसो लाखिदों माखासे। दा खुनुरुखुम गंसे मोनबाय आरो लास्ट ट्रिप, बेजोंनो फैबाय आं दा। आं सेरफांगुरियाव मोनफैबाय। दा गोबां बिश्वकर्मानि मानसिफ्रा खरस खालामगासिनो आरो, होंगो दोंगोथार बिरादनो, गियोथार आरोना। गुड मर्निं गाइस। मैया मोनाद्रायनायखाय भिडिअखौ लानाय जायासै आरोना, सफैनायखौ भिडिअ लायासै आङो। थ' मोनायावबो बारा मोजां नङा केमेराया। दायो फुजा होखांबाय बिश्वकर्मानि नामावहाय। थ' बयनिसिमबो बिश्वकर्मानि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो। थ' भिडिअआ बेखिनियानोसै। थ' बिगुमैनाव थांनायनि जाहोना जाहैबाय, गुमैनि देरसिन बिदा थैदोंमोन आरोना, बेनि थाखाय थांनांदोंमोन आरोना, सारादुमोन आरोना। थ' चेनेलाव गोदानबा दिनै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ फल' खालामना होदो आरोना, बिश्वकर्मानि नामावहाय। थ' बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो, लोगोसे कमेन्ट होलांदो, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो। थ' बाय बाय, बेखिनियानोसै भिडिअआ।